मा गथ'फोर मा खबर नों सोर आं सोर नुवाखै नोंसोर आं सोर आं नोंसोरखौ किडनेप खालामग्रा आं बिलियान नोंसोर हिर' मुङा आंनि बुन्दा बुन्दा बायदिखौ नुवा माथो नोंखौ रानथेंथें ओंखाम जायोना जाया नोंलाय ओंखाम सानसे ओंखाम मोनजायाबासो बुजिगोन नों र' जोंखौलाय मानोथो लाबोखो लाबोनो नों फानाव सोंलाय बस फना नांबाय हेलौ मिस्टार माजो हरफिन र' हरफिननि बस बेलेन्सआनो गैया माथो खनसे खम बेलेन्सखौथ' सोना हो खालि फ्लप खामानिल' मावबाय थायो आं मा बुंदोंमोनलाय हनै बस हनै सोरबा फैदों फाग्ला मानसि बिलाय फाग्लामाथ' बस बेखौ खाबथा मा खबर सिमांबा नायनि हिर'आ मा अस्त्र लाबोदों खाखाजोंसो बुसै नों जोंखौ बथलजोंसो फैदोंना जोंखौ नै बेबायदि नांगौ बस बेनो लास्टमोन गुलिया आगोलावलाय मानसि खिथायो बुरफक मोजाङै था मोजाङै मा नानि ओंखाम उखैबाय मुरि जानो मुरि दे माथो आं हगारदो आं न'आव थांनो लुबैबाय समायनाखौ हगारथ' ओहो स्पेसियेलसो खोमा नोंखौ हले आं हगारा आंसो नोंखौ हगारा नाय आं मा खालामगोन ओइ मा खालामनो सानदों मा खालामनो नों मा खालामनो हगार समायखौ नोंनि दुथां आखाइजों दादां हगार ओइ जिन्दाव हगार सिमा हगार फर्मुलाया येस इउजुअल मा खालामनो मोजां मोनदों मोनाखै माथो नै दांबावगोन आं मा खालामनो जुबारनो सिथामाब्रा सोर खिफिखो गावनो खिफिनानै आंखौ खिफिदों होनदों आंखौसो खिफिदों होनदों र' नोंसोरखौ मोनामादोंथ' बा गोसोआव वै नों मोनफै मोनामसु सार रावबो खियाखै नोंखौ मोनामसुनो आंखौ मोनामसुनो नों सुवाद आंखौ मोनामसुनो साला खैनाया बेनो मारमोन थां खिना फै समायना नोंथ' आंखौ फोथायासै आंखौ गुबुनासो फान्दायदों आं नोंखौ बिनिफ्राय बासायनानै लांगोन नों सिन्था खालामनाङा आं नोंखौ दाबो मोजां मोनो जोबोर मोजां मोनो आं I love you आं नोंखौ फोथायो I love you too हेल' मिस्टार नोंनि नोंसोरसो आंनि आदायाव दंफैयो दानो 50 लाख रां लाना फै 50 बेलेन्सआनो जोबलायबाय माबोरै जानांगौ बिदि खामानियालाय माबोरै जानांगौ सरि मा जाखो बसालाय माथो जौसो हनै एक्टरा समायना उफ हादोंमोन ब्रेक दे एगेन खिनिफ्राव मा दावरावसो खोनादोंब्रा थाब गदलै थाब थांनांसिगौ थेंक इउ बस गोसोनांगौ बस बक्सिनो र' Boss, मा जाखो? Carter boy, मा जाखो? नुनो मोना। Boss,
Police? 왼쪽! 아? 뭐? 실타! Papa. फिसा मोजाङैनो दंना Oh. फै सफैबाय आं गथ'फोर मोजाङै दं दा सिमां फिसा नों आंनि फिसाखौ खैफोदनिफ्राय बासायबाय जोबोद मोजां मोनबाय आं नुबायना जौनि आखला माबादि नोंसोर साथामाथ' गोजानाव फरायनानै फैनाय गथ' दा बिनिखायनो नोंसोर मोजां आखुनि जानांगौ जाहाथे रोङिफोरखौ फोरोंनो आरो बे गामिनि रायजो राजा समाजखौ नोंसोर फोसाबलांनो आं नोंसोरखौ खावलायो आरो नोंसोर जाहाथे नोंसिनि थांखिफोरखौ निस्सय नाजायोबा जाफुंथारगोन गदो उन्दैनि नोंसोरखौबो नोंसिनि नोमा नोम्फाया नेगासिनो दं एन्टनिया नोम्फाया नोंखौ फन हरनो थिनदों जागोन आदा थुदो आदा थांसै